गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा इउ एन एकाडेमिनि फरायसा दीपक बर'आ 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों 9 नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हादों। दीपक बर'आ सानखान्थि आयदायाव 100, समाज बिगियानाव 100, इंराजियाव 93, बड'आव 97, बिगियानाव 95, एडभान्स मेथ्सआव 97 नम्बर मोननो हायो। चिरां जिल्ला आमटेका ओनसोलनि साखाथि लांखार दैयाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा मोनदों। चिरां जिल्ला आमटेका बाजारनि 1 किल'मिटारसो जानथायाव थानाय भुटाननिफ्राय बोहैबोनाय लांखार दैमायाव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों होनना मिथिनाय जादों। जाथायनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथिजोबनाय जायाखै। एसएसएलसी एबा मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बिटिआरनि गंब्रै जिल्लानि मेट्रिक आनजादनि फिथाइ, जौखोन्दो हार आरो उथ्रिनायनि हिसाब। बाक्सा जिल्ला आनजाद हैगिरि 13,123, सेथि मासि 2,225, नैथि मासि 3,890, थामथि मासि 2,624, उथ्रिनाय जौखोन्दोआ 69.59 जौखोन्दो। चिरां जिल्ला आनजाद हैगिरि 8,360, सेथि मासि 749, नैथि मासि 1,462, थामथि मासि 654, उथ्रिनाय जौखोन्दोआ 34.7 जौखोन्दो। क'क्राझार जिल्ला आनजाद हैगिरि 14,540, सेथि मासि 1,275, नैथि मासि 2,880, थामथि मासि 2,737, उथ्रिनाय जौखोन्दोआ 47.40 जौखोन्दो। उदालगुरि जिल्ला आनजाद हैगिरि 11,058, सेथि मासि 1,320, नैथि मासि 2,331, थामथि मासि 1,491, उथ्रिनाय जौखोन्दोआ 46.50 जौखोन्दो। मख'नो नांगोन दि बिटिआरनि गंब्रै जिल्लानि गेजेराव बाक्सा जिल्लानि बांसिन फरायसाफ्रा आनजादखौ उथ्रिसारनो हादों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। कानपुरनि सासे फरायसाया मोननै आयदायाव लेटार लाना स्टार मार्क लाना उथ्रिदोंमोन। नाथाय फरायसानि न'खराव सोरगिदिं दुखुनि देंखो, मोदैनि बाना। खौरांनि बायदिब्ला बे फरायसाया माखासे सान सिगांसो कपिली दैमायाव दुगैनो थांना जिउ गोमादोंमोन। मेट्रिक आनजादाव मोजां नाम्बार मोननायनि उनावबो न'खरा दुखुजों फरायसा गैयैयाव हाजासे गाबनायनि देंखो रिंखांदों। भारतनि रैखाथि सान्थ्रिया जम्मु काश्मीराव सासे पाकिस्तानी उदखारिखौ गावथारदों। जम्मु काश्मीरनि बारामुल्ला जिल्लायाव थांनाय समबारनि मोनायाव रैखाथि सान्थ्रिफोर आरो उदखारिफोरनि गेजेराव गुलि गावनाय जायो। बे गुलि गावलायनायाव लश्कर-ए-तैयबानि सासे उदखारिनि जिउआ खहा जायो। थैनाय उदखारिखौ पाकिस्तान लाहौरनि थागिबि हंजुला महरै सिनायथिनो हादों। गावथारजानाय उदखारिनिफ्राय गंसे एखे राइफल, गुलि बारुदजों लोगोसे गरबा मेगजिनखौ बोखांनो हादों। बिसायख'थि आय'गआ ककलाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिबान मोननाय पलिं अफिसार एजेन्टफ्राबो साखाफारा जादों। दिनै मुसलपुराव उफ्रा बिसायख'थिखौ गोजोनै बारहोहरनो थियारि जादों बिबान मोनगिरिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि गुदि फरायसालिफोरनो चिरां जिल्ला खुंथाया एलपिजि रानना होदों। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि नरेन्द्र कुमार साया चिरां जिल्लानि गुदि फरायसालियाव बनजों ओंखाम संनायाव जेंना जानायखौ नुनानै LOCL BGRजों चिरां जिल्ला बेंगिरिया सावरायना बेसेन नाङै गेस टेंकि मोननै आरो अरदाब मोनसे रानना हरो। बे बेसेन नाङै गेस टेंकि राननायखौ बेखेवना होयो आसामनि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। लोगोसेनो मन्थ्रिनि आखाइजोंनो रानना हरो गासै 932 गुदि फरायसालिफोरनो। बे हाबाफारिजोंनो लोगोसे MGNरेगानि बिथांखि खामानि मावनाय अंगनाबादि सेन्टार न' बानायनाय 221खौबो दिनै बेखेवना होयो रायजो सभानि MP रोनगोना नार्जारि बिथाङा। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।